खुलुमबाय बयखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खनसेबाव बयखौबो बरायहरनाय जासिहरनाय थाबाय। ओमफ्राय आंनि दिनैनि ब्लग भिडिअखौ नायलांदो नोंथांमोना जोबजासिम आं मा खामानि मावो ओमफ्राय बेखौ देखायलांबाय थानोसै आङो, नोंथांमोना नायलांबायल' थाबानो जाबाय। जुदि बिदिब्ला हांगासिनो फट'नो नाङामोनलै जायासैना सेटिंआ थाखोमानायसो जाबाय। मा जाखो दैफ्राबो थाखोमाबायसो। आयै आंना बै गैया आं खाबु मोनगोन नै लोगोफोर आंना जोबबायसो नामा खामफ्लायनानै लस मानो थांगासिनो। ओमफ्राय लोगोफोर आंनि दिनैनि ब्लग भिडिअखौ नायलांखाबाय थाबानो जाबाय नोंथांमोना ओंख्रि गिसि संनो नागिरनायखौ। ओमफ्रायो जाहैयो देखायलांबाय थानोसै गिसि संलांबाय थानोसै। आं दिनैसो फार्स्ट टाइम गिसि संफेराखै नङाबा जानो बायो, बारा जानो मोजां मोना। मोनाबाय लोगोफोर मोनाबाय दा मोनानि ओंखाम ओंख्रि संनोसैलाय। नै साफा रेडि हाखांजोब्बाय आङो गिसिनि थाखाय। ओमफ्रायो दा दालि सुनोसै। नै दा दालि लाबाय आं माइरं लायनोसै। नैबो दालिखौ इसिं लाबाय आन्दाजैसो लाबाय खिन्थु। ओरैजाय मैगंआ हाखांबाय आङो। नै बेवहाय दङ टमेट' फिसा, फान्थाव एम्बु, ओमफ्राय आलु, मुदुफुल, ओमफ्राय नै सामब्राम, ओमफ्रायो कफि, ओमफ्राय दालि बा माइरं लानोसै एबार। मिटिं खालामखांजोब्बाय नै दिनै। दैखौ नै लोगोफोर दायो माइरंखौ बेसे बुरजा होनोलै खथासे होनोसै। नांगौबोसो नामाब्रा बेसे बुरजा जायो ओमफ्राय नै बिसिम जाबाय लोगोफोर। नै दा सुनानै संफैनोसै आङो। नै लाखाजोब्बाय आं मैगंफ्राबो रेडि। ओमफ्राय नै अरबो लगायखाबाय दुंबाय। ओमफ्राय नै गासिबो लाजोब्बाय। तेजपातआ गोबाव जाथारबाय बियो जा गिदिरखा। पासफुरन एसे हरसै। आं बारा संनो रोङा दै, संफेरथाराखै खिन्थु गिसिखौनो जानो मोजां मोनसै आं माने। ओमफ्राय थाव सेरनोसै दा। संफेरैनि खोथा संनो थिनदोंमोन बोरायखौ। ओमफ्राय नैबेखौसो दाना कालार जाजोब्बाय। नै बानलुआबो खामद्रायबावबायसो दां। एबाराव आं नैबेखौसो होदेरगोन, बेखौसो। ओमफ्राय नैबेखौ लास्ट संबाय थानोसै आं। बिदि जाबाय दा। माइरंआबो बुगाहांबाय, दालियाबो बुगाहांबाय। माबायदि जाखो ना ओमफ्राय आं दा दै होनानै गारसननोसै एसे एवबावनानै। दा जि ग्लुब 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 गोदौफुगासिनो।
现在那么个这个。Jabai. Untuk dalam problem Sabai tu. Ni dan jaga sungguh dia bawa bersama. जाबाय ना लोगोफोर जाबाय संनो रोंगौ ना आंबो बरिया जाबाय जाबाय दुन्दिया गारसनबावसैसो नै आं बेखौ र' एसे साखिनायसै Boleh tak? Ambil nasi asan dengan kayu bercampur.